Hey guys, xin lại. Kenसे mandan थांगोन आङो. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय होनलाय. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो जोंबो मोजाङैनो दङ. ओमफ्राय जोङो दा मैगं नागिरनो जाबाय. मैगं नागिरनो फैदों आरो फोथाराव. ओमफ्राय दा फैसि मोनो नोंखौनो सफैदिया दखान थांनि मालायनो बेरायनो मा जानो जाना रागासो बेयावनो ना बेनो ना जेराव गोथौ गिदिर ना खानायखौ थिखोनांसिगोन उनावहाय माबाखौ आं माने गिदिर जायोब्रा फिसा फिसा उनावहाय माबादोल'रा बेखौल' गारदो सिदा फिसा फिसा गारदो बेखौ बांद्राय सायनांला एथ' गोरलै गोरलै गोखा नङा ओमफ्राय गिदिर गिदिर खानोबा जोंनाव नायगिरनांगौ सोर एरा एरानो अबेयाव गिदिर गिदिर दं ए दंमारोथ' आरो मोनबायथ' आरो गथ'आ अन्थाव बाथावनो नै जि आराम खादों नोङो एबारहाय गामिखौ मोनथिखाला माथो माबायाव हस्टेलाव बहा बहा बेरायनो मोनखो ओमफ्राय नोङो हो खोन्थालाय बहा बहा बेरायनो मोनखो जेरावबो बेरायहोआखै नोंखौ नै गथ'आ जि मोजां मैगं नागिरदों मोनदों दे नागिरनोसै नै आंबो मोनदों गिदिरथार नै सिबुं नै लायथो नै बिदि गिदिर गिदिर जानांगौमोन नैलाय गिदिर गिदिरथार नै मामिया लेंहरदो होमबा बिथिं बेयावनो नागिरनोसै जा गिदिर गिदिर मोनमारदों गथ' आयै सना माइखौ गाजालाय लांबाय आहा नै आलियावबो दङ बेखौ लाथ'लाय बेखौ लाथ'लाय नै आं आयै नों आं गोलैनोसैमोन सान्दुं गोसाथार मैगं नागिरनानै गरम फोजोबखाबाय आंखौ नै आयौ नै दालाङाबो लामायाबो थैगोनसैहाय बियो मेथाइ लाबाय थाग्राखा ओंखायनो नोंजों डिस्टार्ब जाखाबाय थायो माइ बारियाव गाग्लिजोबगोन ना बे माइखौ फै ओरैजाय अबेयाव मोननायमोनलाय जों बेयावनो माइ बारियाव मैगं नागिरनाय प्लास्टिकसो मोनखाबाय खोमा थफ्ला लालायनानै फैगासिनो नै खाबबोगासिनो फिसा फिसाखौनो आखा सिबुं मैगं ओइ नै इसोर जि बुरजा खाना लाबोबाय प्लास्टिकआलाय देखायहरलाय होनलाय देखायलाय दे बेसे बुरजा मोनखो थिखोना देखायहरलाय दे नायनो ओइनै जि ओइनै मोनबाय प्लास्टिकआ लादों लाजियोनो नाहरखाया आं बारा खानायानो जायासै बिसोरसो खाजोब्बाय आं ओरैनो थाबायल' दसे माबानाय जाबाय ओमफ्राय आं बारा खायाखै ओमफ्राय आंनोसो नैबे थारुनखौ जों गायदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव बिबार नागिरफैदों नै थारुना जा मोजां जादों ओमफ्राय दा बे बिबार खानो नागिरदों थास' बिबार जानोनो थास' बिबार नागिरफैलायबाय नै माइ बारियावनो गायदों थास' आथिं दंना गाहायलाब्रा गोथौ लानाङा बेयाव ओंखारा बिदियाव ओंखारा बैयो हाग्रानियासो ओंखारो बिदिबाथ' मोजां जाया खायलें खायलें बिदिनो सायख'नांगौ ओइनै बिबारानो ओमफ्राय आंनाबो थास' हायै नांबायानो दा मोनसे माबायोहाय थास' माला नांस्लाबो फात्ता मोना बे दैया ओरै बोहैख्लायदों नालाय ओमफ्राय बे दैखौ होथेनो हागोन बायदि होथेगासिनो गथ'आ नै दै बोहैनायखौ होथेनो हायो नामा नोङो
दुब्लिनि दै बोहैबोनानै नै दै गोलैबोनानै हाया नैबे हाया गुगालांथारसैथ' नैबे नै बियो मावथिथारलै नोङो बिदि हागोन बे दै बुरजा बोहैबोबानो गुगालांजोबखागोन बियो बा गुवार खुरखाखाबाय मावनाङा नोङो गोरोंथारलै गथ'आ खामानि मावनाया बे दैखौ बे बन्द' खालामनो हायो बैथिंनिलाय माथो होथेनो हायाखै जागोन हाया गुगालांबावनो नागिरबाय नै बोरैबा गुगालांजोबखाबाय हाया फोथारथिं थांसै जा मोजां बार बारदोंना दिनै कारेन्टसो गैया कारेन्टआनो सानसे फैयासैना दिनै मैयाबो 4:30 फैदों खोमा मा जालायखो माबायाव फोथाराव फैनानै सिबुं मैगं खाबाय ओमफ्राय थास' बिबार खाबाय सिबुं मैगं दङ ओमफ्राय आरो फोथाराव गलियाव मोसौ खालांबावसिगोन खोमा इदि मोसौआ माने दाथ' माइ बारि नालाय नै माइ गोजा जेरावबो ओमफ्राय न'आनो बै गोजानावसो ओमफ्राय मोसौखौ बेयावनो गालांखायो आरोना अखा हाबाबो सिजाजोबनांसिगोन बे ना बै गलि दङमोन ओइनो प्लास्टिकआनो बेलथायनासो दङ मोसौआबो मासे मानै माथाम माब्रै माबा दामब्रि गोजाना ओइनो खागासिनो फोथाराव फैनानै जा खामानि मावफैबाय माथो ना मैगं नागिरबाय मोसौबो खाबावबाय दा हर थाबावनोसै माने आं नै बिसिनि न'आवसो फैदों नालाय बिसिनि न'आव आंखौ हर थालां थोनगासिनो थालांमारनांगौ मोजां बुङोबासो थालांगोन आङो थालांनांगौ ए बियो गाबोन थांसिगोन आरोना बरमायावसो थायो बे गथ'आ ओमफ्रायो बेखायनो आंखौ दिनै थाजानो लुगैथारदों आरो बियो एबारथ' फैनो मोनला नों न'आव गोबावजों फैनो मोनसिगोन ना दा मा मास मोनलाय आगस्ट जासिगोन ना सेप्तेम्बर अक्ट'बर फुजायावसो फैनो मोनसिगोन दा नै माइया जि गोथां जाजोब्बाय ओरै सागाबाय आथिङा बेरे अरदों नै बेना आथिङाव इयाव दै खोनाया सागाबाय मावथिगौथ' जाद मावो गायखेर माबाया सैमाया मोसौजों खेलायहैगासिनो बिराद फालथुखा बे सैमाया एदावहैबावो नै मोसौखौ माबायदि एदावगासिनो बिमायाथ' होसोबोगासिगोन बिमाया नैबे दंलायो सौजाबाय नै माने आं गोजाननिफ्राय जुम खालामदोंना ओंखायनो बारा मोजां नुवाखै केमेरायाव जुम खालामनायखाय रागाया खुन्था गुनाय मोनबा होबोथारसिगोन बे बिमाया ओइनो बिमाया थांलाय फैलाय जागासिनो ओइनै मासेया खारलांबाय माइ बारियाव थांगोन बे सैमाखौनो माबाजोब्बाय इनो सौनो नागिरदों इनो बेबो एदावगासिनो इनै खेलायगासिनो ओमफ्राय नै रागा जोंथारबाय इयो नाहरनानै ओमफ्राय ओइनो बिमाया बै नुहुरनाय मासेया आरो दै बैयो बे बिमा ओमफ्राय नैबे फिसाखौ खेलायगासिनो बे फिसा आरो बै बिमा ओमफ्राय बे फिसा ओमफ्राय सैमाया इनो खेलायगासिनो लेंहरलाय फै होनहर मेथाइ माबादों साननानै जा खारबोबाय नै बे प्लास्टिकखौ माबा हरदोंमोन ना ओंखायनो मेथाइ साननानै जि खारबोबाय बेनो मोनफैथारबायानो मेथाइ गैया बिराद मेथाइ जाग्रा आरो बियो मेथाइ जादों साननानै खारबोथारबाय हगार हरबालाय खेलायहैबावगोन नामा मा जाग्रा गैयानो माबा हगार हरबावलाय मा नाम मोनलाय बेना निल' बावसोनो नामाबो निल' दा आं जाग्रा लायाखै थेथे जायाखै खान्देनांबाय नों होजाथारगौमोनलाय बिमा मानै
गथ'आ खोलैजोबसिगोन बियो मोजां दोन फैबाय मेथाइ साननानै जि खारबोगासिनो मिलु कामन बिराद मेथाइ जानो हाखायोब्रा बे गथ'आ मेथाइ जानो मेथाइ जानो लुगैदों न'आव थांनोसै मैगंखौ जि बुरजा मोनखाबाय आंबो रुम मोनसे उन्दुगोन ना